38,000 जाजादों सोरबा 42,000 सोरबा आरो सोरबा दिनैसो फैजोबबाय मेसेजआ ज' आंनाव सफैदों आं नैबे भिडिअखौ लाबोनांनायनि मेन खारनानो जाहैबाय आंना फेसबुकआवहाय बे जाय फंबायफोर नोंसोरो मेसेज हरदों माने सिङावहाय मा अपसननि थाखाय बिदि जायो आं मिथिया आं रिप्लाइ हरफिनाखै किसुमानखौ स्क्रिनशटखौ आं देखायगोन नै बिदि जायो माने नोंसिनि मेसेजखौ आं भिउ खालामनो हायो नाथाय रिप्लाइनि अपसनानो फैया बाव खायफाना फैयो खायफाना फैया मानो बिदि जायोथाय आं मिथिया मैया जाय हमजाबाय फंबायानो जागोन आंनि उन्दै जानो हागौ बा एसे देरसिनबो जानो हागौ समब्रा समब्रै नुदों दा बेखौ नुनाय लोगो लोगो गोबां नैबे ब्रादारा दहाय मेसेज हरनाया नैबे सासेया डाइरेक्ट वाट्सएपआव हरनाय बे हलथुगावनि 38,000 लाबायनो बिनिखौ लाखाबाय आरो बिदिनो मेसेन्जारा कमप्लिट मेसेज दोनै आंनाव आदा बिनि नाम्बारखौ जोंनोबो नांगौ बे मानसिखौ बबाव मोनगोन आदा आंनाबो इसिखिनि सोरनाबा 35,000 सोरनाबा 25 सोरनाबा 18,000 सोरनाबा 50 थांफ्रामबाय साबेसेनि जाखो होमबा बेसेबां थाखा जाखो जानांगौ होमबा दिनैहाय दय मैया हमनानैहाय बै फंबायमोनाबो गोसोखामोनदां जाय आंखौ लेंहरनाय पुलिसनो हरनो नाथाय किसुमान आं गासिखौबो बुङा किसुमाना बुंलायदोंनो भिडिअखौ आं होनायनि भिडिअखौ होनाङामोन भिडिअ होनाया गाज्रि जादों मानो होनब्ला बै जाय फैसा जादों होननानै हमजानाय नैबे फंबाय बा सोमोन्दो गोलैनाय जाय बेनालायनो भिडिअ होनायखाय मोखां देखायनायखाय बिफाया स्ट्रक जाबायलायनो बिदि खौरां मोनफैदों आरो आंनि खोमासिम ओंखायनो भिडिअखौ दान आरो दान बिथाङा गावनि बिफा स्ट्रक जानायखौ मिथिबाय दुखु मोनदों फिसानि थाखाय अब्ला बै हाजार जन नोंसिनो जे फैसा नोंसोर लुथिगासिनो दं हरग्राफोरनिबो गोरोन्थि दं नाथाय नोंसोरो बावहाय माबा मोनसे गोदै देखायोबा जबखौनो होथारगोन होनबायब्ला बिटिसि बायदियाव बिटिसि सेक्रेटारियेटआव नोंसोरो जब मावनाय बायदि बावनो थायो अब्ला साबैसे थाबावनो हागौ बिटिसि सेक्रेटारियेटआव जब मावनाय बायदि थायो बिसोरो सोर गावसिनि माबायावहाय जालाव नांफैयो जेयावहाय बेबायदि दा थासिगोन ओमफ्राय नांफैग्राफ्रा नांफैसिगोन बिटिसियावनो थाखायो बिटिसियावनो मावो बिसोरो जबखौ जों मोनथारखागोन बेबायदि थ' बिनि थाखाय गोबाङा दिनैसो मैयानिफ्राय भिडिअआ भाइरेल जाबाय नालाय नुबाय हुस मोनबाय आदा आंनिबो जादों बेखौ बोरै मोनगोन बिदि मोनगोन खिन्थु आं माबानो हायाखै मा होनो रिप्लाइ हरनायाखै खायफानिखौ वाट्सएपआव जाहैबाय आं रिप्लाइ हरदों नाथाय मेसेन्जारावहाय रिप्लाइनि अपसनानो गैया सोरनाबा गैया फैया दा जियानो जाया आं मोनसेल' खोथा बुङो जुदि बेफोर माबायोब्ला जोंबोथ' सासेनि माबाजोबनो हाला दायो बुहुत बुरजानि लिस्ट फैबाय मेसेजआ आं असि सारजोंबो रायलायखादोंमोन बिदि मानसि हमनो नागिरदों जोङो होननानै असि सारजों नङाबा अबेबा पुलिसनि राहा लानो हागोन आरो ना पुलिसा जोंनि थाखायनो नालाय थ' जोंबो जि हागौ मावबाय बै फंबाय मोनो आं फंबायखौहाय बैखौहाय अयनायद्राय मोनदोंमोन दाख्लै थानो हायि जादों आं माने आंबो बुजियोना गैयै अबस्था न'खरा माबायदि जायो जाय गैजाया बिसोरसो मिथिगौ दिन मोनसे हाजिरा मावाबानो माइरं बोथिसे बायनानै मोनजायो न'खरफोर दं बेफोरबायदिया फिसानि थाखाय जाम्बा जाम्था बिमा बिफाया दाहार लाग्लुंलाबायनानै फिसाखौ फोथायनानै फिसाया गोरोन्थि मावदों ना मा मावदों मिथिला साख्रि मोनगोन हरबाय दा सुदखौ माजों हरगोन दाहारखौ माजों हरफिनगोन सानो आं खर'आ थानो हायै जादों ओरैबो ओमफ्राय आं खारबोदों बिनि गेजेरावबो खायफा कमेन्ट होदों आं जेबो साना स्क्रिप्टेडनो जों हमनाया माने लिरखानाय बिदि खालामनानै बिदि जों नोंखौ हमगोन बिदि मा स्क्रिप्टेड बेलाय दा न'खरनि मानसिखाय खिथर नांदों नामा फैसा मोनजादेरफादों नामा बेबायदि दा खायफा आं बुंनाय खोनादों मैया हमनाय ग्रुपआवहाय जि दं सापर्टथ' होदों ब्रादारमोना बिनिनो सानैसोआ बे एमजेआ एक्सेट्रा आंनि बाथ' दे बुंलासो आं माखासे खोथाखौ बुंनांगौ जाबा थब्लां बुंनां मालाबा खिन्थु दिनै बुंथ'ला खिन्थु जाय ब्रादारमोन मेसेज हरनायफोर गोबां आं रिप्लाइ हायाखै मानो होनबा नैबिदि अपसन फैदोंमोन नालाय आं दहाय देखायखाबाय पुलिसनिबो एसे राहा लादो मानसिखौ खोनानाय बायदिब्ला बे मानसिया हमजानाया मैया दादगिरिजोंनि होनदों दा असि साराबो सोंहरफिनबाय थादों खिन्थु मिलायलायनानै बिसोर हगार हरनो होनायखाय हगार हरबाय जोंबो बिदि आरो
सेक्रेटारियेट बायदियाव जब होग्रा आंबो मोनबा मावथारसिगौलै गैला हिनजावखौ जाहोनो हाला माथो जब फानग्रा सेक्रेटारियेट अफिसाव थानानैनो गावसोर मावो मावा मिथिया खिन्थु सेक्रेटारियेट सिङाव थायो बिसोरो बिल्डिं सिङाव फैसाया कालेक्सन खालामगासिनो एथ' जाम्बा दानि जुगाव डिजिटेल मुगायाव बिदि फासायनो हायो नामा इनकुवारि नोंनि आइपि एड्रेसजों नोंनि लकेसन नायबानो नों हमनो हाखायो नों अबाव दं मानो बिदि खालामो गावजों गाव बर'जों बर' दा दिनै जों बेफोर खोथाखौ बुंदों दुगा देखायदों जागोन खायफा बुंग्रायाथ' थाखागोन एक्सेट्रा नाजावनानै लानोसै माथो खालामबावनो खायफा बुंदों बिदि हमनानै बेसेबां फैसा मोनजायोब्रा एमजे हाय भिडिअ मोनसेयाव नों नायदों दे जेने थेने 200-300 फैबाय अब्बा भिडिअ मोनसेयाव थांलाय फैलायाव नों कारजों बेसेबां थाव थाङो एसे सलायनायनानै नाय 2-3 हाजारनि थाव मा दरखार गोलैदोंमोन होनबा थानो हाया मालाबा बर'नि थै नालाय गरम जायो बेबायदि ब्रादारमोन जाय मेसेज हरदों इसिबां मेसेज फैबाय आंनाव फैसा जाजानाय होनबाथ' बुहुद दं आसुरित मोनदां बुहुद होनबा खै लाख जाखो आयौ मैयाबोथ' इनस्टेन्ट गुमै आं बिदि हमजाबाय दा हमजानायनि न'खरनिया सोरबा गाज्रि मेसेज कमेन्ट लिरगोन आं मिथिगौ मानो होनबा न'खरनि मानसिखौ सोरबा न'खरनि जानायफ्रा हमबाय नालाय गाज्रि देखायनाय बायदि जाबाय दुखु मोनखागोन सोरबा आंखौ जोंनि न'खरनि सिगाङाव मानसिनि सायाव गाज्रि बुङोबा जोंनि न'खरनिबो दुखु मोनगोन थिग बेबायदिनो देखायबाय नालाय आं हमहोग्रानि जेबो दाय गैला बाव देखायग्राया एमजेनि दाय जाथों बेनो गाज्रि कमेन्ट हरग्रा थानो हागौ बे भिडिअआवबो खिन्थु गोरोन्थियानो जोंनिबाबो सोरनिबाबो बुंनांगौ दंबावो गोबांनो बुंलां आं दा क'क्राझारखौ नागारबोबायानो नै क'क्राझार नागारनानै अन दा वे थांगासिनो दोनथ'बाय बेखौनो आंना बुंनाया बिदिबो जायोलै मालाबा मोद्ला मोसि लोंनाय टाइप नुयोना खायफा ओंखायनो दुगाबो होनलायलाङो जेखि बुङा आंना बिदिनोसै सर'आ माथो खालामबावनो लाभ इउ अल अब्लाबो नाजागोन आंबो सुद्रायलांनो हेलौ औ खोनादों मा खालामनाय खोथा जेनेबा मा बिदि खालामनांगौ जेनेबा दे मानसिफोरखौ आच्छा नों सोर फंबाय डकुमेन्ट्सखौ बिहरो बिसोरो डकुमेन्टखौ बिहरनायनि उनाव फैसाखौ इमारजेन्सि नांगौ होनना बुंखायो औ नंगौ इमारजेन्सि फैसाखौ नांगौ होनना बुङो ओमफ्राय बबेयाव मोनबोदोंमोन जेनेबा आंथ' दाख्लै लास्ट हरदोंमोन बेनि उनाव आं हरनो हाला होनना बुंखादों मा डिपार्टमेन्टआव होनो नागिरदोंमोन नोङो साख्रिखौ जेनेबा आंनिखौ PWD आव होनो नागिरदोंमोन बेयो PWD आव मा रेंक मा ग्रेड जेबो बिदि बुङा जायखिया आं दाख्लै सोंथारनानैसो खोन्थादों बियो PWD आव जागोन नोंना होननानै बिदि खुनु जबनि नामबो गैया साख्रिनि नामबो जिखुनु साख्रि जागोन आरो गभर्नमेन्ट साख्रि औ फर ग्रेडनि खामानि जागोन आरो जायखिया बिदि आच्छा ओरैनो नोंथांना जायगायाव बेनि आंना आं बुंना नङा ना